ISPL खुंफुंनानै सा सानजा रायजोनि ट्राइबेलफोरनि लोगो मोनलायनायनि मोजां खाबुखौ खालामना होनायनि थाखाय रायजो राजाफोरा ISPL खुंफुं आफादखौ साबायखर बावदों आरो जोबोद गोजोननाय फोरमायदों। बे बाथ्राखौ बिजनी ISPL खुंफुं आफादनि मासिगिरि थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथाङा बुङो। सेथि इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीग थामहिनबा सुंद'यै ISPLआ मैयानिफ्राय उदालगुरिनि डिमाकुसि मिनि स्टेडियामनिफ्राय जागायबाय। थिग दिनैबो चिरांनि बिजनी गेलेमु गौथुमनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लादोंमोन साकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलआ। गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलआ 5 गल आरो साकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलआ 2 गल मोनो। गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलआ 3 गल फारागथियाव देरहासार जानो हायो। दिनै बिटिआर सरकारनि बानजायनायाव नर्थ इस्टआव गासै 6 शेड्युल काउन्सिलफोरखौ लानानै सेथि खेबनि थाखाय इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीग खेला जागासिनो दं। बेयो मैया डिमाकुसियाव बेखेवजाबाय। दिनैहाय डिमाकुसियावबो जागासिनो दं आरो मुसलपुरावबो जागासिनो दं आरो जोंनि बिजनीयावबो जागासिनो दं आरो क'क्राझारावबो जानो थांगासिनो दं। दा जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोननायखौ रायजो राजाफ्रा आंनो फोरमायदों। मानोना बे जिथु बानजायनाय बे अर्गानाइज खालामग्रा कमिटिखौ रायजो राजाफ्रा साबायखर बावदों। मानोना बेयो जाहैबाय सारा नर्थ इस्टनि ट्राइबेलफोरनि जिथु महामिलन लोगो मोनलायनायनि मोनसे सुजुग खालामना होदों होननानै बिटिआर सरकारखौ गोबां धन्यबाद होदों। आङो दिनैहाय बे समावहाय जोंनि बिडिएसि बिजनी स्पर्ट्स एसोसिएशन फोथाराव दिनैहाय साकमा अट'नमास काउन्सिल गार' हिल्सजों जागासिनो दं। बे मोजाङै सोलिगासिनो दं। दासिम गोबां नायग्राफ्रा जोंनि बेयाव नायनानै मोजां मोनगासिनो दं आरो गोजोनगासिनो दं। थेंक इउ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360